Good morning, बरायबाय नोंथांमोनखौ नै बोथोरा देन्जार जोंथिं दिनै फुंनिफ्रायनो नै हरावबो हरसे दाबो आरो फैगासिनो अखायानो अखा मा जाबावगोन माइ हाना दोननायफ्रा सेस थाथाब नै अखायानो अखा नोगोद फैखादों अखायानो ओइ वा गोजां सोलायदोंना दादि अखा फैनाया बिराद अखा दिनै थान्दा बोथोर माबा मोनसे जाग्राफोर गुदुं बनायना जानांगोनलै नायलांबाय थादो Belum kau nak sah? Belum nak? Nasi. Nasi aku balik sini. Menjalai sini nasi. Ăn sau này ăn. Ăn sau này ăn. Sini. Sah purung den sah. Lal sah. Nasi menjalai sini bothोराबो नि थान्दा ना अखा फैदों. अखा बोथोर. जानोसै सा लोंनोसै नै हांसोफोराबो गोदाव सोराव जाना थासिदों नै अखा फैनायखाय खानायफोराबो गोलाव जाजोब्बाय सिनजानो मोनाखै दारिफ्राबो लावलाजोब्बाय नै नेबाय थादों नालाय फुलिया आफा उनासि जानायखौ नों जाया नों दा दे हा मानो जाया हा गोथाव नङा मा बाथाबदों नैलाय मादि नेनानै जाथाबदों बेयो फुलि गेलेहैदों ना ओइलाय गारिया थान्दा बोथोराबो Powerbank बोथोराबो फुल खालामखादों कारेन्ट हायबा कारेन्ट टिं बे रले सा लोंग्रोनोसै उनावसो जाग्रोनोसै ना माथो जाबाय नै अनासिखौ नै खुलिया मादि नेबाय थादों नोंखौ जानाय नुनानै खुगा हालंलं कहाँ है आयावलाय मानो दिननो गोनां आथिंफोराव नांबाय बायबा आयु एलबान लादो चलो लाल साहा सिगांथिं मोजां नाय चलो रख दो इधर करे खालाय इसे सेट जालाय mal ilban hantu mal ilban खाथियाव था मोखाङा दे जादोब्रा खुगायाव हे सायाबो उनावसो दिनदोब्रा हाफोराव दिना दे Untuk bola ni nasi maya. kita nak live sudah mui ra là thắng nào जानसे
무슨 뜻이야, 형님? Ăn nhiều quá. Treo nó cũng rẻ. Cậu sao không có lên luôn. Cứ xé rồi. Bây giờ kia, thật là phải ra thằng này sẽ thế. 오나 시 탄다 부터니. 부탄 지대 일반. 부탄아 송나딘지. 우리 바빠서네 니 부탄 가고 어이구, 있지. 어이구, 저. Nhiều lợn nên đâu cũng chứ. Đâu không thấy mình nấn nào. 할머니 다고 부터나 잡고 만나면 되지. 내가? 내가 뱉어. 랄차. 무릎에? Like, share, subscribe. Channel ke double like, share, subscribe kalamni. So bye.